बर' माहारिनि बिफा बायदि अर्गेनाइजेसन जायखौ जों पेरेन्ट अर्गेनाइजेसन होननानै बुङो बर' थुनलाइ आफाद बिनि 64थि बोसोरसालिया जथुमाखो उदालगुरि जिल्लानि नैबे डिमाकुसियाव थानाय दैमु नोगोर होनाय थावनियाव जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनायनि खाबु मोनदों जोङो आरो बिनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिबाय। बे ओनसोलनि गोबां बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो बे जथुम्माखौ जाफुंहोनायाव रांखान्थिनिफ्राय लानानै श्रमदान गोबां जोंखौ मददथि होदों। बिनि थाखायबो आं बिथांमोननो साबायखर जासिबाय आरो मिजिंथिगोन बर' माहारिनि बयनिख्रुइबो देरसिन संगठन जाय संगठनाव बा जाय आफादाव दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद, फोरोंगुरु आफाद बायदि बायदि आफादफोरा गासैबो बे आफादनि सिङावनो थाजोबो। दा बेखायनो बे आफादनि जि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों जाहाथे माखासे खोथा बाथ्राफोरखौ सावरायो थान्दै मेलाव जाय खोथा बाथ्राफ्रा बर' राव थुनलाइ जौगानायाव बर'नि सोलोंथाइ, बर'नि हारिमु, बर'नि रांखान्थि, बर'नि समाजबाद आरो बर'नि खौसेथि बे जाहाथे रैखा खालामनायाव लाखिनायाव आरो बर'खौ बुहुमाव बर' हिसाबै गेरेमसा माहारि गायसननायनि थाखाय खामानि मावनायाव जाहाथे हेफाजाब होयो बेबायदि बाथ्राफोरखौ जाहाथे नैबे जथुम्मानि थान्दै मेलाव सावरायो आरो बे जथुम्मायाव गोबां जों गुनि गियानि रोंगौसा सुबुंफोरखौ हांख्रायनाय जादों जाय बिथांमोना मैयाबो फैदों, दिनैबो फैगोन, गाबोनबो फैगोन आरो बिथांमोननि बेसेन गोसा माखासे सुबुरुननि गेजेरजों जोंनि ओनसोलजों लोगोसे बर' माहारिया जाहाथे जौगालांनायाव खाबु मोनो आं बेखौनो मिजिंथियो।